Hello friends, welcome back to my YouTube channel. Jwng da New Year ni orijay picnic jano ready jagasino. Box JBL ready jagasino orijay connection ari खालामगासिनो ट्रेक्टरावनो जों ट्रेक्टरजों थांगोन ओमफ्राय ready जागासिनो हाग्रामाफोर जाहैगोन दामग्राया हेभिखा जिफोर होनोसै थिगसेनो हाग्रामाफोराव जोंनियानो हेभि जाखागोन बायदि मोनखाबाय रावनिबो दामनाय खोनानाय नङा जोंना हेभि जागोन गोगोम बक्स गंब्रै जेनेरेटर लाबाय मिक्सार दं दा पुरा कानेक्सन खालामखांनानै दामनायखौ खोनादों साउन्डखौ नायनायदो ओरैजाय पिकनिक जागासिनो रेडि जाबाय थांगासिनो पिकनिक जानो हाग्रामाफोराव हेपि निउ इयार गाइस बयखौबो विश खालामहरबाय हेपि निउ इयार थांगासिनो ओरैजाय सौफैबाय हाग्रामा ब्रिज बेनिफ्राय दा थांसै जायगायाव उथिनानै जायो थांगोन हेपि निउ इयार picnic spot. Ready jagasino. Railaiनायखौ खोनाया जानो हागौ. Abu mana mas संदों? मा बेदर? दाउ बयलार अमा गैया? बे जाबाय मा होनो जों गामिनि आरो बाव लोगोफोर मा होनो गामिनि सिख्लाफोर आरो आबौमोन गासिबो जों गामिनि गोजा जोंनि जादों आरो जोंना हरैजाय हेपि निउ इयार मा बुंगोन नों? आङो दाउ बयलार संदों बिराद बुरजा मानसिफोर पिकनिक जादों आरो बेयाव बिराद दावराव रायलायनायखौ खोनाया जानो हागौ आरो ओमफ्राय थेवब्लाबो नायलांलाबायदो एसे माबायदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो गोदान बोसोरनि जोंबो पिकनिक जाफैदों आरो बेयाव गामिनि सेंग्राफोर ज'नो ओमफ्राय जों गामिनि सिख्लाफोरा मिथिं जादों जोंना हरैजाय आरो दा आरो गामियाव थिगसे मोसागोन दा बेखौ मोसागोन नायलांबाय थादों ओरैजाय फुरा नामै जोंबो पिकनिक जानो फैबाय आरो ज'नो लोगोफोरजों गामिनि ज' सेंग्राफोर गोजा ज'नो बैयाव माखासे संगासिनो जों एसे गिदिंलाबायनो होननानै बेरायलाबायनो होननानै फैबाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो हाग्रामा ब्रिजआव आं फैबाय थानानै भिडिअ बानायखायो सम सम ओमफ्राय नायलांबाय थादों माबायदि मोनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक खालामदो
थिगसे रंजा बाजा नै दा साना हाबलांबाय फात्ता मोनलायासै रंजा रंजा मोसा मोसानो जों पुरा इन्जय खालामनानै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो बिराद मोजां मोसालायगासिनो जोङो हाग्रामा ब्रिजआव पुरा इन्जय खालामदों आरो ओमफ्राय जों दा दसे नैबाव जिरायफैदों बेनिफ्राय माखासे मोसागासिनो जों दा मोसाहैबावगोन नोंथांमोना नायदो आं मोसानो रोंखाया जाखिनि मोसायो नुगोन नोंथांमोना आरो जों गामियाव होख्लायबावगोन आरो पुरा हेपि निउ इयारनि इन्जय खालामदों आरो Yeah.